Why do I make things complicated? Don. Nee, jeng nani ya sekarang itu nani. Hai bolo सबको, say hi. Nee jaha. Gulabo sitabo sini manaigasiनो. दिनै खामानिफोरखौ थाब बन्द खालामनानै थाब ओंखाम जानानै सिनो मानायबाय। दे गाबोन लोगो मोनसिगोन। गुड नाइट लै। Why do I lose all my control? Good morning guys. This is Shanibar, Bodo, Rene, Nania. Mana guys? Bere fungjani oमफ्राय जाहा meeting आ start जाबाय. Nani ni school ni meeting. Nei, bere fungjani जोंनि class जागासिनो मास्टारा फोरोंगासिनो बोरै गथ'फोरखौ फोरोंनांगौ शनिबाराव जाहा रेस्ट गैया नै दिनैनिफ्राय मेहर क्या ब्रेकफास्ट में गुड मॉर्निंग आज बन रहा है पोहा पोहा क्या दे क्लास अटेन्ड खालामगोन दिनै जोब्बायलै क्लासआ नानी मोननि क्लासनि मालाय ब्रेकफास्ट जागासिनो बिया शनिबारावबो क्लास पोहा is ready जाबो सा मोनलोंसिगोन सा रेडी है ना सा लोंगो दिनै दे मेरे को इधर बैठना है मेरे पास भी नहीं है ओके और ये किधर बैठेगा उसको भी मेरे पास ही रखना इसको हटा देते हैं थोड़ी देर के लिए ठीक है उसको भी यही चेयर में बैठना इधर ही बैठना ओके आई विल गो देन आई विल गो हैव चाय देयर ओके मालाय नै लोगो दंफायो दिनै फुङाव आंहाबो उजिरायनो मोनानो बे थांसै थ' मैयानि सिनेमा नायनाया गुलाबो सिताबो बांद्राय मोजां मोनाखैलां रेटिंआ थिगैनो दं 6.9 स्लो मुभि वन टाइम वाच नायजायो नोंथांमोनाबो नायनो हागोन वन टाइमखौथ' जेबो नायनो गैयाबा खिन्थु आं बांद्राय मोजां मोनाखै स्टोरी लाइनखौ दिनै सैटरडे जाहैबाय एसे खरसफोर लायनांसिगोन न'नि थाखाय ओमफ्राय रेस्ट लानोसै दिनै एसे पुरा 5 दिन मावनाय जायो नालाय नङाबा बार्न आउट जायोलै एंजाइटि स्ट्रेस बेफोर जिनिसा नों सानफ्रामबो खामानि मावबा फैयो ओंखायनो जेला ब्रेक मोनो एला लानांगौ जोङो एनिवेज दिनैथ' बन्द'खा आरामसे दिनखौ खाथायलांदिनि दे with that said good morning everyone welcome back to the channel आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ without wasting any more time दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि दे नायलांदो दिनैनिखौबो I keep on letting my bed happen. नै आसोलना जै दै होबाय सानसे गेलेबाय बे What are you doing? I'm working you go and see I'm not see TV you go I'm working something नैलाय बाजाराव थांनो नागिरदों ओंखायनो लिरनानै लाखानोसै मा मा नङाबा बावो एखनबा क्या चाहिए मा नांगौ थाब खोन्था It's make us both come crashing to the floor. पनीर लेके आ जाओ पनीर खा लेंगे हो गया यप्पी ओमफ्राय लास्टआव दाउ लकेलखौ लाबोगोन दिनै लकेल कोकोनट अल्सो राइट नारियल पीने वाला टेंडर कोकोनट नांथारगौ बेखौ see this is black juice थौले बाजाराव थांनानै फैदिनि एसे बाजार खरस खालामनानै थाबनो एसे सप्तानि खरस लानानै फैनोसै बोथोराबो माथो एकदम अखा हाहांथार दिनै थ' थांगोन दिनै नै सफैबाय बेनो जोंना जायगाया सामफ्रामबो बे फिसा दखानावनो जोङो मैगं लांफैयो आंनो गिदिर दखानफ्रावबो थांनानै लाब गैयालै दा समाव नैलै लाखांबाय ओमफ्राय दखानखौ देखायनाया नोंथांमोनानो एसे
सानो गासिबो मोनजोबो खिन्थु मोजांथार थ' थांदिनि जाबायलै ले लाखांबाय सबजिखौ एकदम न'आव थांगासिनो दा टा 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 मोनसे बाथ्रालै मास्कफोरखौ नोंथांमोना जुदि ओरै बिदि गानोबा बिदि गाननो नाङा बेखौ एकदम ओरै बोखोथार नोंनि गन्थं जोबजासिम ओमफ्राय ओरै खोबथेनानै ला एकदम नोंनि खुगा आरो गन्थंखौ कभार खालामजोबथारनांगौ ओंखायनो ओरै बोख्लायनानै मालाबाबो दागान थ' एसे जिनिस लाबावनांगौ ओमफ्राय नायनोसै माबाफोर बेदरफोर मोनबाय बायोबा Something to save us. Eri Melinania मोजां मोनो ओंखायनो मोनसे लाबाय पपकर्न लिची चकस नानिया नैबेखौ मोजां मोनो ओंखायनो आइसक्रिम लानानै थांसै एसे लाखांजोब्बायलै बेदरल'सै थांदिनोथ' बैलिं खालामहैदिनि Close but we're strangers. Feel like we're far apart. Stripping down the middle. लाखांबायलै बेदरखौ लानो हानाय नंला होनदां नै अखा हाबाय माथो थांदिनिथ' गोबाव जाबाय ओंखामबो संहैनांगौ गोबाव जाबायलै दा अखा हालाबायखोब्रा जाफ्रामाबो हेदै नायगोन अखा हालायबाय बेंगलरनि बोथोरखौ जेबो बुंनो हाया शिलंजों एखे माला अखा हायो माला सान्दुं दुङो जेबो पात्ताखौनो मोनखाया अखा हालायबाय दिनै सान्दों बेदर जालालै थ' दा बेलासियाव नायबाय बायनोसै मोनबाय बायोबा सानाव एसे निरामिस जानोसै दिनै जानोथ' लुगैदोंमोन खिन्थु सामफ्रामबो जाथारबाय बे सप्तायाव एसे बांसिन जाबाय नानिनि बार्थडेजों माजों जानाय लोंनायफ्रा एसे बांद्राय जादों थ' न'आव थांगोन दिनै ओमफ्राय दा बेलासिफ्राव नङाबा गाबोनफोर जानोसै जेराव बाजार खालामहैदोंमोन बे जाहैबाय रांका कलनियावनो जों बाजार खालामो जोंनि न'नि खाथिथार एकदम 5 मिनिटल' लायो आरो मोननै दखान दं रेगुलार बाव बे मोननै दखानावनोसै गासिबो मोनजोबखायो नालाय जेरावबो थाङा लास्ट मोनसे जिनिस नोंथांमोना मिन्थिगोनदां देखायगोन आं र' बे जाबाय नारेंखल थाइब्रैसो लांनो एसे जोंनि न' खाथियावनो मोनो अक्का coconut ganji नालेंखर थाइबा लाबायलै हाबाब गिलिरथार माथो बेस्ट ड्रिंक हेलो वाव I bring Nala, Papa. आरो बेग मोननै दंबावोसो हाबाब लाबोजोब्बायलै दाउल' मोनबासै लाबोखायाखै दाउखौ गाबोन जानोसै दिनै निरामिस जानोसै दे हेट दुगैगोन दिनै दे दे दुगैखांबायलै फ्रेश जाखांबाय बायहेरानिफ्राय फैनानै फ्रेश जानांगौ एसे नानियाबो दुगैखांबाय Maybe fresh again, huh? Yes, super. ना बोनदों fishing show me you're fishing लिसु मोनबोदोंलै लिसु जाहोदिनि एसे लिची ओमफ्राय दिनै मा ओंख्रि मिथिला मा ओंख्रि अभी तो चावल है छाछ है और सैलेड है सब्जी क्या है वो I'm hungry. You will give me litchi? Yes, give me 2 minutes, I'll get it. Okay? हाँ इंक्री मा ओंख्रि दिनै मा संनो मिथिला
दे नानी ने एसे लिसु जागोन नि लिसु मोनबोदों नै लिसु नै मोजांथार गिदिर गिदिर हाबाब एकदम सुनायसैलै बेखौ बायरानिफ्राय लाबोबाय सुबाय ओमफ्राय नै फोरानदों एसे सुखांनानै आयदाय एसे बायरानि जिनिसफोरखौ लाबोनायखौ सुनांगौ आयदा ओमफ्राय मोनसे खोथा नोंथांमोनहा नटिस खालामदोंना खालामाखैथाय दा बायरानिफ्राय फैनानै जोङो एकदम गथ'फोरखौ जोंखौ दांहोआ माया जाबाय not like this my hair you need to peel off र आं दसे बेखौ मोनसे दिन्थिगोन नि you need to peel like this my hair okay and then eat the white ones not the nuts खालि गुफुरखौल' जा मिन्थिबाय No, you should not sit and fish. You sit in there. Okay बे नानिनि दैमा मालाय ना बोनदोंनो आं ओरै थांसै मोनसे जिनिस होननो सानदोंमोन आं नोंथांमोनहा नटिस खालामदोंना खालामाखैथाय दा नानिया सामफ्रामबो जेला आं बाहेरानिफ्राय फैयो होमबा आंजों एकदम बागथाबनानै आंजों बाम जानो लुगैयो ओमफ्राय इनिशियेलि बिराद दिगदार जादों बेखौ एकदम पुशबेक खालामनांदों रायनानै मानानै दा जोंनि लाइफआ बेबायदिनो चेन्ज जालांबाय बाहेरायावबो गिलुं गिलुं थांनांगौ न'आव फैबाबो गथ'फोरखौ मोजाङै नोङो एकदम गोदोनि बादि बामख्रबनो हाला मा खालामबावनो उपाय गैया जोंनि मानसिफोरनि बिहेभियारा एकदम चेन्ज जालांजोब्बाय आरोखि लासै लासैनो बे पेन्डेमिकनि उनाव बिदिनो जुजिलांनांसिगोन बे लाइफखौ जेलासिम भेक्सिन फैया बिदिनो जाबाय थासिगोन जोंना लाइफआ गिलुं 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 थाबायनो थानांसिगोन How is it? मोजां? Yes. Yeah, very good. तो एसे नायदिनि मा ओंख्रि संनो हायो दिनै दाबो जेबो प्लान गैया नैलै अखा हानायखौ देखायनां एसे बोथोरा जोंना अखा जालायबाय बिरादनो ओरैनोथ' बायहेरायाव थांनो मोना जोंना अखा हाबाबो जेबो अरजायाबाव फाइनली क्या डिसाइड हुआ बहुत सारा डिसाइड हुआ है ना सब कुछ तो बना है एज यूजुअल एकदम भर के बनाएंगे जेबो गैया दिनैलै फाइनली मा डिसाइड जाखो आलू क्या आलू मटर की सब्जी और चावल बाकी छाछ और सलाद दिनै बेजों जानांसिगोन हाखु दाखु जाबाय दिनै लेटबो सिखारदोंना एसे बन्दखाय लेजि जानानै थाबाय फुङाव बायहेरायावबो थांनाया गोबाव जाबाय दाना जानो जानला मोनला जानांबाय दे जायो एखनबा मा आबै सिख्ला देरबाय गोलैगोन चलो बेटा लाब्रा संबाय लाब्रा ओमफ्राय एसे दाउदै नानिनो आंनो थाइबें ओमफ्राय छाछ होमबालाय बानायनाय ओंख्रिया एखनबा गोथाव जायो बांसिनानो गोथाव जायो ऑप्शन है अच्छा नहीं है बोलने का तो बाजाराव थांनायाव लिसु मोनबोदों लिसु बिनि लिसुआ एकदम बेगरा फिसा फिसा जाथारो ओमफ्राय बिसबा एकदम गिदिर गिदिर मोजांथार गोथाव गोदैथार गामियावबो जोंना बिदिनो दंमोन गोदो फांसे ना फांनैल'मोन फुरा गामियाव जोंनि गामिनि नामा भालुकमारि दतमा आनसलिकआव गोलैयो नै आसोलफ्राबो जानो फैलायबाय ओंखाम जाखांबाथाय फैनांगौ बिसिनिबो एसे जाग्रोदिनि गाज्रि दा मोनसेलै This is not what we should be. Start to get the best of me. क्या कर रही है इतना बड़ा तो धनिया लेके आया तू नेक्स्ट टाइम इतना बड़ा मत लेके आओ आधा लेके आओ इसका बिनि दुन्दिया आदाथ' माबासो हाग्राफोर फैफायो ओरैबायदि सायनांगौ जायो नायनो खराब हो जाता है फिर अभी रेस्ट मारने का है एकदम दसे टेनथ'नोसैलै रेस्ट लानोसै दसे शनिबार ना खामानि गैया नालाय आरामसे आलो गोजोनै होख्लायनोसै बिसिनायाव दलदबनो
आसोला ग्राउन्ड फ्लोराव गेलेहैनो बिराद दुगिखा बेडमिन्टन लानानै नै नानि ना बेडमिन्टन बे जाहैबाय नानिनि बेडमिन्टन नै नानिया एक्सारसाइज खालामनो फैदों can do that नामनि आन्थाल' जिम सामफ्रामबो फैयो बय एखनबाल' फैयो आपको करना this is quick start ओमफ्राय नैनिफ्राय नैबेखौ स्पिड बारायनांगौ नोंथांमोनहा बेसेबां खांख्राइखौनो अननाया जिबौ मोनबोदों गोलै गोलै बे जाहैबाय जोंनि सलार वाटार हिटार दै गुदुं मोनो बेजों कारेन्टफोर गैयाबाबो सलारजोंनो आरामसे दै गुदुं मोनबाय थायो 1 2 3 4 टेंकिया गोजौआव ओमफ्राय दैखौ नुदोंना नुराखै नोंथांमोनहा 4 5 ओरै ओरैथिं जाहैबाय राज लेक भिउ जाय बेंगलराव थायो नोंथांमोनहा मिथिगोन बे जाहैबाय राज लेक भिउ टेरेसाव फैबाथाय एकदम खोलो खोलो बार आराम मोनथारो उधर आके देखते चलो आं नोंथांमोनहानि दैखौ देखायहरनि बेनिफ्राय दैखौ नुना नुवाथाय नाहरदे दैखौ नुबायना नै बेनो दैया लेक बिटिएम लेक होनो बेखौ नै दासो टेरेसाव थांदोंमोन ओमफ्राय माला मेगन नांगौ पाट्टाखौनो मोनासै सफियावनो आं पावार नेप लाबाय 10 मिनिट 15 मिनिटसो ओमफ्राय दिनै जोंनि ससाइटिनि मिटिं दङ 6टायाव ओंखायनो दिनै भिडिअखौ बावनो एन्ड खालामनाय जासिगोन लोगोफोर नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरजों शेयार खालामनो दाबाव आनटिल द नेक्स्ट वन टेक केयार बाय बाय लोगो मोनफिनगोन थाबनो